हेलो एवरीवन गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनानै लाग्रोबाय स' लोगोफोर ओरैनोथ' नोंथांमोना दायो भिडिअनि टाइटेल थाम्बनेल आरो इन्ट्र'खौ नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों दिनै आं मानि सायाव भिडिअखौ लानानै फैदों। लोगोफोर दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों मोनसे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बर' मिउजिक भिडिअनि सायाव आपडेट लानानै। लोगोफोर नोंथांमोना बे मिउजिक भिडिअआव गाहाय सोर फाव खालामनायखौ नुनो मोनगोन आरो बबे प्रडाक्शननि गेजेरजों नुनो मोनगोन नोंथांमोना भिडिअनि सायाव आबुङै मिथिनो थाखाय फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय लोगोफोर। आरो लोगोफोर बे मोनसे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बर' मिउजिक भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलनि मुङानो जादों गय लानानै। ओमफ्राय लोगोफोर बे मोनसे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बर' मिउजिक भिडिअआवनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बर'नि बयजोंबो सिनायजाखानाय फावखुंग्रि बिथां गेमस्रि दैमारी आरो बिथांजों लोगोसे नयन कछारी, खुंख्रा बसुमतारी आरो लोगोसे आन्नाया ब्रह्म बिथांमोननि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन लोगोफोर। आरो लोगोफोर बे मोनसे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बर' मिउजिक भिडिअनिनो मेथाइखौ रोजाबदों बर'नि सिनायजाखानाय मेथाइ रोजाबगिरि आरो बिथाङा सासे फावखुंग्रिबो बिथांनि मुङानो जादों आन्नाया ब्रह्म बिथां। आरो लोगोफोर बे मोनसे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बर' मिउजिक भिडिअनि कनसेप्ट डाइरेक्सनखौ खालामदों सोमखोर बसुमतारी बिथां। ओमफ्राय लोगोफोर बे मोनसे गोदानै फैनो गोनां गय लानानै आपकामिं अफिसियेल बर' मिउजिक भिडिअखौ नोंथांमोना नायनो थाखाय जोबोरैनो एक्साइटेड जानानै दं नामा? आरो लोगोफोर बे मोनसे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बर' मिउजिक भिडिअखौ जों नुनो मोनगोन होननानै बुङोब्ला आन्नाया ब्रह्म चेनेलावनो जों थाबैनो नुनो मोनगोन दि लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे मोनसे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बर' मिउजिक भिडिअखौ माब्ला रिलिज खालामगोन होननानै बुङोब्ला बिथांमोननि बुंनाय बादिब्ला 16 जानुवारि खालिनो बिथांमोना रिलिज खालामनानै होगोन बे मिउजिक भिडिअखौ। स' नोंथांमोना दानिफ्रायनो नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दङब्ला कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो लोगोफोर। आरो लोगोफोर नोंथांमोना बे साननैखौल' नोंथांमोना नेनानै थाथ'दो। थ' साननैनि उनावनो जों बे गोदानै मोनसे मिउजिक भिडिअखौ जों थाबैनो आन्नाया ब्रह्म चेनेलाव जों थाबैनो नुनो मोनसिगोन लोगोफोर। स' नोंथांमोना बयबो बे साननैखौ नेनानै थाथ'दो आरो सोर नायनो एक्साइटेड कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरखादो। स' लोगोफोर लोगोसेनो दिनैनि सर्ट आपडेट भिडिअ बेखिनियावनो भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, शेयार खालामदो, लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लादो जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान फैनो गोनां मिउजिक भिडिअफोरनि आरो सर्ट मुभिफोरनि बर' सावथुनफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों मोन्थिनो मोनबाय थायो।